फोसावदिंनाय जे बिसायख'थिनि जोंनि हाबाफारि बे फ्राय जोब्बायखौनो जों बुंनो हायो। गाबोन सानसे दंबावो एसे एनै जिखिनि आद्रा दं बेखौ जोङो मावनानै फोजोबसिगोन। जोंनि मोनफ्रोमबो ब्लकनि प्राइमारि कमिटिनि मावथि लोगोफ्रा जोंनि गासै महाजोताव थानाय पार्टिफोरखौ लोगोसे लानानै बिथांमोनहा मोजाङै खामानि मावगासिनो दङ। गावबागाव हानजानि लेभेलावबो खामानि मावगासिनो दङ आरो बे हिसाबै दा जोंनि बिसायख'थिनि जेखिनि हाबाफारि बेखौ जोङो फोजोबनो हानाय अबस्थायावनो फैबाय आरो जिखिनि मावदों बे गासैबो जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव जे रेसपन्सखौ जों नुदों जे एबारनि बिसायख'थियाव जोङो नांगौनि बारा भटखौ मोननानै आसामनि जेसेबां समस्तिफोर दं बे समस्तिफोरनि गेजेराव बांसिनै भट मोननानै देरहालांनो हानाय समस्ति हिसाबै नैबे 29 नं क'क्राझार समस्ति जेराव आं स्टेन्ड खालामनानै दं बेवहाय जोङो मोनसे रेकर्डखौ खालामनो हासिगोन बेखौ आं नुनो मोनदों। आङो हिसाबखौ बेबायदि बेसेबां मोनगोन बेनि हिसाबखौ होनो हाथ'नाय नङा, खिन्थु आसामनि गेजेराव 126टानि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन भट मोनगोन होननानै आंहा फोथायनाय दं। रायजो राजाफ्रा सिगां गावबागावनि जिउ आरो धोन सम्पतिनि रैखाथिखौ लुबैयो, सान्थि परिबेसखौ लुबैयो। बेबायदि सान्थि परिबेस आरो रैखाथिखौ होनो थाखाय आंनि फारसेनिफ्राय जेब्लाबो आङो नाजागोन आरो बेफोर हाबाफारिखौ लानानै आं मावनो ओंखारगोन। बेनि उनाव जेसेबां माखासे जौगाखांलु हाबाफारि दं, नोङो लामा सामानिफ्राय जागायनानै जोंनि आबादारिफोरनि समस्या, जोंनि लाइमोन बेखारफोरनि जेंना सुस्रांनायनि समस्याफोर, थिग बेबायदिनो जोंहा माखासे दै सारनायनि समस्या, दै लोंनायनि जेंनाफोर, बेफोर गासैखौबो लासै लासै मोनफा मोनफा मावजोबनानै रायजो राजाफोरनि आंखालखौ सुफुंनायनि हाबाफारिखौ लालांगोन आरो आं सानो रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ जोङो जुदि गोसो होनानै मावोबा फैगौ 5 बोसोराव गोबांखौनो मावनो हागोन, आं बेखिनिखौ आसा खालामदों। मनरन ब्रह्म बिथांनि आंनि बेक्तिगत जिबनाव आं हाबा लानाय लायैखौ बुंनांगौनि जेबो दरकारि भाषा बे नङा, बेखौ बुंनो नाङा। बिथाङा सर्बानन्द सन'वालखौ बुंग्रोथों, नरेन्द्र मदिखौ बुंग्रोथों, अटल बिहारी बाजपेयीखौ बुंग्रोथों। दा बेक्तिगत गावबागाव जिबननि मोनसे सिद्धान्त। आं हाबा जायो जाया बे आंनि बाथ्रा, बे राजनितिनि भाषा नङा। बेक्तिगत जिबनखौ हाननानै बाथ्रा बुंनाङा। दिनै जुदि आङो बुङो बिथाङा बिटिसिनि सबसे काराप्टेड माने सासे मा होनो थिखादार होननानै जुदि बुङोबा बिथाङा बेखौ मोजां मोनगोन नामा? मनरन्जन ब्रह्मआ बेसेबांबा गोजानाव थाबोनाय सासे बेंगुरा बिजाथि। बिथांनाव थाखाल' दङ, रायजो राजा बिथांजों गैया। बिथांनि थाखा फैसाखौ लुट खालामनानै जानो थाखायसो, जेसेबां थाखा दं बेखौ संख्ल'नानै जानो थाखाय दिनै रायजो राजाफ्रा बिथांजों खारफादों, साफिफादों। खिन्थु बिथांमोनानो जोंनो खोन्थाहरगासिनो दं जों बिनि थाखाजोंसो खारफादों, मनरन्जनजों जों खारफायाखै। बेखौनो बुंदों थाखा लागोन जों भटखौ होआ। आरो गोबाङानो दा लासै लासै गुरायफिनबायबो बिथांजों थांनायफ्रा। आरो आं दिनै बुंगोन जे मनरन्जन ब्रह्मआ दिनै माने 17-18टा गाहाम बिथांहा कारापसननि केस दङ आरो बे केसनिफ्राय बारग'नो थाखायसो बिथाङा एसेम्बलि इलेक्सनाव बिजाथि महरै गसंदों। रायजो राजाफोरनि खामानि मावनो होननानै, समाजनि देशनि खामानि मावनो होननानैसो बिथाङा इलेक्सन गेलेयाखै। बिथाङा इलेक्सन गेलेनायनि आसल खारना जाबाय बिटिसिनि थाखा फैसाखौ लुटफाट खालामनानै, गिलु फालु दुर्निति खालामनानै दिनै इउपिपिएलजों गावनो केस होजानानै बे केसनिफ्राय हमजानायनिफ्राय बारग'नो थाखाय, तदन्तनिफ्राय बारग'नो थाखाय गावनि सय सम्पतिया पुलिसजों गभर्नमेन्टजों जब्द खालामजानायनिफ्राय रैखा मोननायनि थाखायसो बे इलेक्सनाव गेलेदों। रायजो राजाफोरनि खामानि मावनायनि थांखिजों इलेक्सन गेलेयाखै, गावखौ बासायनायनिसो। बिथांनि दारैहाय जोंनि समाज आरो रायजो राजा देशआ जेबो लाब जानाय नङा, बरंस बेबायदि कराप्टेड माने बिटिसिनि थाखाखौ लुट खालामनानै जाग्रा बेबायदि मानसिफोरखौ जोंनि रायजोफ्रा भट होयोब्ला, बेबायदि मानसिफ्रा देरहानानै देश सालायनांगौबा देशआ बेंगुरा जागोन, बिटिसिआबो बायग्रबलांगोन। बेखौ रायजो राजाफ्रा खुनु लुबैया आरो बे खारनावनो दिनै रायजो राजाफ्रा बेनो रावबो भट होनो नागिराखै। बेनि थाखाखौ जानानै बेखौ सेस खालामनायनि थाखायसो बेखौ दिनै रायजो राजाफ्रा माने मदद खालामनायखौ देखायफ्लादों। बिपिएफ हिसाबै ओरैनो मोनबेसेसो सिट मोननानै देरहागोन बायदि आरो हिसाबै मोनबेसे सिट लानानै देरहानानै सरकार दागोननि आसा बायदि सार? बिपिएफआ गासै 12टा सिट होदों, 12टा सिटआवबो देरहागोन आरो महाजोतानो बिपिएफनि 12 जन सरकारखौ लानानै 12 जन एमएलएखौ लानानै सरकार बानायगोन। बिपिएफनि 12 जन एमएलएआ जाय जेरैहाय बुंगोन
महाजननि सरकारा बिदिनो जागोन जों जेरै लुबैयो बेबायदिनो महाजननि सरकारा जागोन आसामाव BPF-आनो आरो किं मेकार जानानै दिनैहाय सरकार बानायनो थांगासिनो दं BPF-खौ गारनानै खुनु दल संगठन खुनु महाजन खुनु महागत रावबो बेयाव सरकार बानायनो हाया गतिके BPF-आसो आसल सरकार बानायनायनि माने थाला साबिया BPF-नावसो दङ रायजो राजाफोरनि गेजेराव आङो गोजोन खौसेथि रैखा खालामनानै फैगौ बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय खावलायदों जे बिसायख'थिनि नामाव थाखा फैसा राननानै जायफ्रा दिनै बिसायख'थिखौ लेथ्रा खालामबाय बेबायदि हान्जाफोरखौ बिसायख'थियाव जोंनि रायजो राजाफ्रा गणतन्त्रखौ रैखा खालामनायनि नामाव जोंनि सुबुं मोनथायखौ रैखा खालामनायनि नामाव जाहाथे जोङो बेबायदि थाखा फैसानि दहाय लानानै खालामनाय राजनितिखौ नाकस खालामनानै जोंनि रायजो राजाफोरनि आरो आइ आफाफोरनि लोगोसे जोंनि ओनसोलनि थाखाय खामानि मावनो ओंखारनाय जौगाखांनायजों जड़ित थानाय नैबे BPF हान्जाखौ जाहाथे बयबो भट होनानै देरहायो बेनि थाखाय आङो 12था समस्तिनिनो गासैबो जोंनि भटार रायजो राजाफोरखौ खावलायहरबाय।